नाया बिराद गिदिरमोन नाथाय हमनानै मोन्दों मानसिखौसो हमनानै मोन्दों आरोखि ना। नोंथाङा नङाबो सानफ्लांगोन नाथाय बाथ्राया सैथो। खोनानानै आंबो एसे शक जादों, मिनिनोबो ओंखारदों आरोखि ना। माने जोंनि खाथियाव आदिबासि गामि दं, बिसोरो साथामसो आदिबासिफ्रा मोनसे दैसायाव ना हमनो थांदोंमोन आरोखि ना। बे ना हमनो थांनायाव बिसोरो मोनसे दैयावहाय ज' हाबबाय, मुसारि साग्दिंनानै हमबाय आरोखि। हमै हमै हमनानै बिराद गिदिर नानि आवाज सोदोब मोनबाय, बिसोरो आन्दाज मोनबाय दै सिङावहाय। खिन्थु बिसोरो जा माने नाखौ हमनो बोलो होबाय आरोखि, नाखौहाय लान्जायाव हमदों बायदि मोनबाय आरो। दाना बेखौ हमनानै थिखोब्ला मानसि फिसायासो दुफुं हमनानै थिखोबाय आरो, मानसि फिसाखौसो। ओमफ्राय नुनानै माने ओरैबायदिनो बिनि मोखाङाबो एखेबारे बोराय साइसनि, ओमफ्राय माने हाथाय हारावराव बेबायदि नुनानै जाय मानसिया हमनानै थिखोदों बे मानसिया ओरैबायदिसेनो माने पेरालाइसिस जाजोब्बाय आरोखि ना। आङो बेनावहाय एसे सोंनानै भिडिअ खालामदों, जाय मानसिया हमनो मोनदों बेनावहाय। थिखोबाय, ओरैबायदिनो पेरालाइसिस जानानै मानसिया दैयाव गांलाब गोग्लैनानै थाबाय आरोखि। बेबायदि जाथाय जादों आरोखि। दा नोंथांमोना नङा साननो हागौ, खिन्थु बियो नंगौ आरोखि। आंबो खोनानानै एसे नंगौना नङाबो सानदों। खिन्थु जायफोर बिनि खाथियाव दङ, सानै दंदेरोमोन, बिसोरबो नुदों जाहैबाय आरोखि ना। কত বড় ছিল মানুষটা? ধরিয়া আনিবার হইলে ভালো ছিল। এটা কি কোন ধরবে রে? মুখ আছে না নাই, টেঙা আছে না নাই, হাড় আছে না নাই, কিছু আছে নাকি? এত বড় ছোটটাই কুকুরটা না আসলো না। হ্যাঁ ছোটটাই একটা কুকুরটা দিতে ছোটটাই একটা সব আছে। মানুষ নাকি? এটা মানুষ না, দেবতা আছেন না? ওরা হ্যাঁ, দেবতাছেন হয়। হাজি আছেন না? दाख्लैनो बे जाथाय जानाया औ, बेखौनो सोंदोंमोन ना। आदसा